खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय बार्थडेनि सिगां आं एसे गावखौनो लोमजा बोरैबा मोननायखाय देलायहोनो होननानै सानबाय बेखायनो एसे देलायहोनोसै दिनै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो बेयावनो मिथिलांगोन ना मा होनो थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आसुगुर खामजानो फैलायबाय होनदों आसुगुरा नै आं माबे कालारखौ लानो इदि जाबाय थाबाय आरोना माबे कालारखौ खालामनो होननानै ओमफ्राय नानियाबो थांदोंमोन नालाय आंदो ओमफ्राय नानिखौ चइस खालामनो होदोंमोन आङो ओमफ्राय नानियाबो माबा कनफिउससो नोंनि गोसो बायदि खालाम बिदिसो होनो माबा आंथ' बिराद कनफिउस जायोना मा कालारखौ लानो मानो इफोरबायसा ओमफ्राय उनावहा बे आसुगुरनि खामानिखौ जाय मावदो बेयो हौवासासो आरोना कलकातानि बेंगलि होमबा जोंनि बर' हौवासाफ्रा मावनांगौब्रा खालि साख्रिखौल' नागिरबाय थाबाबो जाया साख्रि मावबासो जे बिराद माबा उन्नति जानो हागोन बिदिबो नङा आरोना साख्रि मावालासिनोबो बहुद लामा दङ मानसिया आवगायलांनो हानाय आसुगुरखौ खामखांबाय आं मादि नुखौ माने आं सब कालारजोंनो मेट्स जानाय बायसा खालामबाय आरो सब कालारजोंनो जिहेथु सब ड्रेसजोंनो मेट्स जानाय बायदि माने आं बार्थडेनि ड्रेसखौबो मा गानगोन आं कनफिउस जानानै दङ दख'नाखौथ' गानखाबाय थाखायो दख'नाखौथ' देनां हाबानि उनावबो गानखाबायानो थाखागोन बेखायनो एसे बेलेग ड्रेस गाननो लुगैदोंमोन आरो स' नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोनाथ' आंनि बार्थडेनि फट'फोरखौ नुखांबाय ओमफ्राय बे भिडिअखौबो आं सिगाङावनो आपल'ड होनांगौमोन आरो टाइमखौनो मेनेज खालामनो हायाखैमोन आङो ओमफ्राय फार्स्टआवनो नैबे ड्रेसखौसो नायदोंमोन आरो आङो ओमफ्राय इखौ बारा पसन्द जायासै इखौ बारा पसन्द जायैनि आरो नेक्स्ट नायलायबाय नेक्स्टआ नैबे ग्रिनमोन आरो भिडिअ बारा मोजां नुवाखै दै खिन्थु बे गस्लाखौ रियेलाव बिराद मोजां नुदोंमोन आरो आङो ओमफ्राय आं सानबाय ग्रिन कालारखौ नांला दे बिदि होननानै इखौबो लायासै आरो उनाव नैबेखौबो नायदोंमोन ओमफ्राय बेयो आरो 2 पिस टाइपनि आरोना आंनो माने मोनसे गाउनसो नांगौमोन गाउन नांगौ नालाय नैबे पार्पल कालारखौबो मोजां नुदोंमोन आङो खिन्थु बेबो लेहेंगा टाइपसो आं लेहेंगा गाननो गोसो गैया आरो आं 1 पिस ड्रेसखौ बिराद गाननो मोजां मोनो ओंखायनो आङो फैयै मोनसे दखानाव फैबाय आरो ओमफ्राय बे दिना ना मल खुला ना मा खुला बेफोर मोननैल' दखान खेवनायमोन आरो मानो होनबा आङो बे दिना 28 मोन डेटआ ओमफ्राय 28 डेटआवहाय जेबो दखान खेवाखै हलिमोन ना ओमफ्राय आरो 29आवथ' 29 भाय आं 28आव बायखानायखायसो 29आवथ' बन्दस्रा मोनसेबो खेवाखै ओमफ्राय नै बे गुफुर ड्रेसखौ देखायदोंमोन आरो मोजांमोन बेनि डिजाइनखौबो मोजां मोनदोंमोन आङो खिन्थु आं बारा पसन्द जायासै ओमफ्राय नै बेयावहाय येल्ल' कालारखौ पसन्द जादोंमोन आङो ओमफ्राय उनाव नानिया होनबाय येल्ल' कालारखौ लानाङा इदि होननानै ओमफ्राय आं सानबाय मा दे आंथ' गानगोनसो नुनायाथ' आंखौ गुबुनासो नुगोन गुबुनाबोथ' साइज नुनांगोन ना बिदि सानबाय आरो आङो बेखायनो आं लायासै बादा होनायखाय ओमफ्राय आङो लास्टावहाय सानै हयै नै बे मोनसेखौ बिराद फसायबायमोन आरो आङो फसायनायखायनो आङो एकदम गानहोलायलायबाय आरो बेल्टखौ लगायनानै सुहोनाय नङाबाबो माने साइजआ फिटिं नङाबाबो जि मोजां नुदोंमोन आङो नोंथांमोना मोजां नुदोंना नुवाखै कमेन्ट सेक्सनाव खिथाहर आरो नेक्स्टआवहाय नैबे गांसेखौ नायदोंमोन पिंक कालारखौ बेबि पिंक कालारखौ ओमफ्राय बेखौबो बारा पसन्द जायासै आङो ओमफ्राय उनाव फाइनेलि गाइस नैबे गुफुर कालारखौ आङो पसन्द जाबाय मानो होनबा आंनि गोसो सिङावहाय आङो नै बेफोरबायदि देलायगोन नै बेफोरबायदि हेयार स्टाइलखौ लागोन नै बेबायदि आइ शेड' लागोन बिदि होनना सानखाना दोनदोंमोन ओमफ्राय लास्टाव इसोरनि अननायाव आङो बे ड्रेसखौ माने मोनमारबाय आरो जेनेबा जेरैबायदि लुगैनाय आं बेबायदि गाननानै आं बार्थडेखौ खुंनो लुगैदोंमोन स' मोनमारबाय आङो थेंक इउ स' माच भगबान बेनि थाखाय आरो नोंथांमोना माखासे आंखौ बिराद कमेन्ट्स खालामनानै बुंहरदों जे बर' जानानै माने दख'ना गानाखै इदि होननानै नै खोनासं दायोथ' जों हाबा जायाखै बेचेलर आरो बेयावथ' आं जेबो गाज्रि ड्रेस गानाखै अब्ला
बेयावहाय नोंथांमोना दुखु मोननांगौ जेबो खोथा गैया होननानै आं सानो आरो मानो होनना बुङोबा दाथ' जों हाबा जायाखै इन्डिपेन्डेन्टलि जि गाननो गोसो जेराव बेरायनो गोसो बेखौनो खालामनांगौ देनां हाबा जाबाथ' एनिभार्सारि दङ खुंनो आरो बार्थडे दङ खुंनो माबा माबि बहुद अकेसन थागोन बेयावहाय दख'ना गानगोन दिसुन न' माथो ओमफ्राय नै आंनि केकफोरखौ नुलांखाबाय दा बोरै आगै रेसमाया नैबेखौ बानायदोंमोनलै आंखौ बोराबनाय फट'खौ लानानै नायलाय ओमफ्राय आङो इमान नन स्टप शुटिं नन स्टप आं बिथिं बेरायबाय थानानै माथोआ हामबाबो आरो नेक्स्ट दिनानो जाफिनो सानसे हामो आरो नेक्स्ट दिना जाफिनो बिदि जाबाय थादो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ फोरमायगोनां गोरबोनि राव खोनासङोब्लानो जोनोम जोनोम आंनि जिउनि जायोबोला नोङो